seperti isi formula itu. देग्लाय जाबायदों माला नै लोगोफोर खान्थाल जागासिनो बोसोरनि फार्स्ट आरोना बे बे मोजां जानो गोथाव ना गोथावसो नै आदैमा हागासिनो आं जाग्रा फानलु संख्रिबो लाखादोंमोन गोथावथारसो नै आं गोमोनखौ जानो बिराद बाखायो आरोना इदि मोनथांग्रायासो गोथाव आरो माइनाव जादो एसे बरदो जायानो होयो नै माबा थुरसि गैयाना जानाया ओइ नोंहा जेखाया बयफोर जालायना दिनथ' दे आनै मोनसे जानानै खिथिबावदो आनै दे मोजाङै जाना खिथि दे जोंहा बिमा फिसा ओरैबायदि मिनिनो हाखायो आरोना लोगोफोर राबनाबो हाखाया आरो जि गोसा गोसा मिनिखायो जोङो इथिंजाय आरो जेखाइ हेबगासिनो खा क्यों न खावा गरम तार बेसी उबला लगे बोले गरमन আরে আরে রাতে কিছি না ইমান ইউটিউব বানাইছে কোনে দেখছেন মোর ভিডিওটো দেখছেন না सेकेन्ड मोनसे डाबल सेकेन्ड मोनसे सिंगल दे इदि जाया मेन डिजाइननिया मिथियो रहियो हुर दन्दर हुर कर खेबसेयावनो माबा माखादि गुलफोर बायना होगोन बिदिनो जायोबालाय बिदिखौबो खेबसेयावनो बिदि खालामोलाय बायगोन माथो माया बाया गुनबाय दानग्राया फागो गोमागोन ना माहे आं जाथ' फुलि गोदोर जामाय जा एमान गोथाव खान्थालखौनो जानो रोङा मानसिफोरा न' बिनो अमा बेदर सावग्राया मोनजाया माबाखौसो जाग्राया जाबाय थायो मोजां मोनथारो ओमफ्राय बै दानग्राया खान्थालखौ मोनजायाथ' जाग्राया जाखादो फावदोर मानिया जाजा जादो जा जिरग्राया आं जाया जिरग्राया हागौ ना बुंगासिनो आरोना खान्थाला मोजांसो